सावगारि जाखो बियो? सोमखोर गामियाव साफायनाय सावगारि, गामसा गाननायजों आर'नाइ लानायजों बेसे समायदों सोमखोर नोंखौ। दासो बर' सेंग्रा नुथारबाय। सोमखोर नोंनि सावगारि नायनानै नोंजों रायज्लायनोसो गोसो जाबायहाय आंथ' नोंखौ सिरि सिरि गोसोजों हास्थायखोमायो, नाथाय आं नोंनो फोरमायनासो लानो हायाखै सोमखोर। उन्दैनिफ्रायनो लोगो मोनबोनाय, गेलेबोनाय आरो थांलाय फैलाय जोंहा। नोंसिनि आनैयाबो आंखौ जा अनखायो। सोमखोरनोनो फन खालामसै नामा आं? मा खालामदों बियो? दाबो रिसिभखौनो खालामा। थेवबो हरबाय थागोन आं। सोरनि फन फैदों नायनो र', समायनानिबो जानो हागौ। हेल' जोंलारि। औ सोमखोर। औ माबि? फेसबुक नायबाय थादोंमोन आङो, ओमफ्राय नोंनि सावगारिखौ नुनानै नोंखौ कल खालामनो गोसोखांबाय आरो ओंखायनो खालामहरदों आं। नंगौ नामा जोंलारि? औ सोमखोर। न'आव गासिबो मोजाङैनो दंना? औ गासिबो मोजां। नोंसिनि आमाइ, आनै आरो सोजुमामोनहा गासिबो मोजाङैनो दङ ना सोमखोर? दे, नोंसिनाव माब्लाबा बेरायहैगोन आं सोमखोर। गामियाव बेरायहैनो गोसो जादों आं। गामियाव फट' साफायना आंहाबो फेसबुकआव आपल'ड खालामगोन ना। नंगौ नामा? सोमखोर, ओमफ्राय नों दा मा खालामबाय थादों? जिरायना नोंजोंनो रायज्लायबाय थादों आं। नंगौ। बे साननैसो जेरावबो बेरायथाराखै नामा सोमखोर? टाउनावथ' बेरायनाय जाथ'वाखै, गामियावनो बेरायो माब्लाबा माब्लाबा। सोमखोर, गासिबो मोजांब्ला दोनथ'नोसै ना? माब्लाबा रायज्लायनोसै दे। औ दे जायो, बाय। आंहालाय समायनाया आंखौ फन खालामदों साननासो खारबोलायथारदोंमोन, नङाबा जोंलारिसो आरो। र' समायनानि सावगारिखौनो नायनायसै आं। वाव, दख'ना गोजादों मा एसेबां समायदों। मुङा जेरै समायना, मानसियाबो समायनाथार। आंहासो माब्ला बुंफोरनो हागोन जाबाय गोसोनि खोथाखौ। जों लोगो बायदि रायज्लायनायाथ' गोबाव जाथारबाय, नाथाय आं गोसोनि खोथाखौ फोरमायोब्ला बियो आंखौ गाज्रि मोनगोन नामाथाय। जेरैखि जाया मानो बुंनानै लानोसै आं, र'। मा एसे मोथो मोथो मा नायदों बे? नोंखौ बागदाव होखागोन आं। सिरि थाथ'दै लोगोफोर, बिखौ बागदाव होनि आं। आसोल, मा खालामदोंलै? मा सिरि मबाइलाव? सोरबा सिख्लाखौसो खोमाबाय नामालै? होद जोखोम, मा सिरि सिरि फैयोब्रा, खौरां गैया बाथ्रा गैया। आसोल, माखौ नायगोमाबाय थानायलै नोङो? आं फैनायखौ पात्ता गैलायै। बेफोरखौ उनाव रायज्लायनोसै जोखोम, नों जिरायग्रोदोल'। दे जिरायनोसै आं नै। आंथ' जिरायबायलै। दे आसोल बुंदो, नों सोरखौ नायबाय थायामोन? जेबो नायाखैथ' आं। जेबो नायाखैबा? आं फैनायखौ माथो पात्ता मोनलायाखै? जारलासोलै नोंजोंबो, सोंथाबबाय थायो। खोन्थादोब्रा सोमखोर, आंनोबो। माबालै जोखोम, नों रावनोबो खोन्थानाङा दे। जोंनि आइमोननो, बिनानावमोननो मोनथिहोथ'नाङा दे। खोन्थानोसै आं नोंनो। देलै खोन्थादो माबार, नै खोनासंनो रेडि जाखाबाय आं। होद, आंनिथिं नाय, माथिंबासो नायबाय थादों नोंनियाबो। खोन्थादोब्रा, मासि गोबाव। खाथियाव फैलाय एसे। नैबे सिख्लाखौ नायबाय थादोंमोन आं। बोरो, जुम खालामलाय, आंबो नायनि। वाव, बियो? सिनायखायो आं। नों सिनायो? आरो माबोरै? गामि खाथिनिखौनो सिनाया जाबाय, माब्लाबा लोगो मोनो। मा सोमखोर, फसायबाय नामा नों बे सिख्लाखौ?
औ जोखोम, आं बिखौ सिरि सिरि हास्थायखोमायो, नाथाय बुंफोरनासो लानो हायाखै। बिदिसो खोथाया। मा सोमखोर, टाउनाव थाना टाउननि सिख्लाफोरखौ फसायगोन ना मानो? गामिनि सिख्लाखौसो फसायदों दे। टाउननि सिख्ला गामिनि सिख्ला गोबां फाराग दंलै जोखोम। गामिनि सिख्लाखौसो मोजां नुबाय आं। दख'ना गानग्रा सिख्लाफोरखौसो बांसिन मोजां नुयो आङो। खोथायाथ' नोंगौ सोमखोर, दख'ना गानोब्ला बर' सिख्लाफोरखौ जोबोद समायना नुयो। जोखोम, आं जाय सिख्लाखौ हास्थायदोंना बिनि आखल आखुआ जोबोद मोजां आरो बिनि रायज्लायनायफोरा गुरै आरो माहि। बिजों रायज्लायबाय थानोल' गोसो जायो। आंनि मेगनाव बिखौनो आंजों समायगोन बादि मोनबाय आं, नाथाय आं बुंनासो लानो हायाखै। आंनि खोनानायावबो सिख्लाया मोजाङानो। दानाय लुनाय, न'नि खामानि मावनाय, ना हमनाय, मैगं नागिरनाय गासैयावबो आखा फाखाथार। नोंजों मोजाङैनो रायज्लायोना बियो? औ जोखोम, रायज्लायो। नों दाबो बुंनानै लानो हायाखैब्ला आं बुंना होनोसै दे। समायनाया गाज्रिसो मोनगोन नामा बुंबा? गावनि मोजां मोननायखौ, गावनि हास्थायनायखौ नों बुंनानै लायाबा समायनाया नोंनि हास्थायनायखौ बोरैथो मिथिनांगौ जाखो? गाज्रि मोननाय मोनि खोथाखौ दोनथ', नों माबार बुंफोरनानै लादो। बेबादि मोजां मोननायखौ बुंफोरालासिनो सिरि सिरिल' हास्थायखोमानानै मा जानो? सोरबासो ब्लद लांखारगोन माथो नोंनि हास्थायनायखौनो। औ, नों थारखौनो बुंदों। बुंफोरनानै लानायानो मोजां जासिगोन। माबार बुंनानै लादो। मा हाया नामा? हायाब्ला आं बुंनानै होगोन। नांलाया दे जोखोम, आंनो बुंनानै लानोसै। एबार हले बुंनानै लाखाथारनोसै आं, आंनि गिनाय लाजिनाय बबेबा खना फारसेथिं दोनथ'नानैबाबो। औ, बिदिसो जानांगौ। लाजिबा खाजि गोमायोलै। दे जोखोम, बेफोरखौ दोनथ'दो। एसेबां गोबावनि उनाव जोंनाव दिनैसो फैदों जे नोङो। फैनोलाय सानो, खामानिजोंनो सोलाबा माथो। दिनै सम मोननायखाय फैबाय आं बेरायनो होनना दसे। ए, दासान्दि मा मावगासिनो नों? मा बुंनोब्रा आंनि खामानिखौलाय। बारियाव एसे मैगंफोर गायदों, बेनिनो खामानि। जेरावबो थांनो सोलाबा। आरो दाथ' माइ गायनाय, हालि एवनाय बोथोर, आफाजोंबो फोथाराव खामानि मावहैफानांगौ जायो। माथो आलासि दंफैखोमायो? बेसे गोबावथो जाखो आयं सफैनाया? एसे गोबावानो जाबाय आयं। आंबो बारियाव सबाय बिमा एसे खाहैदोंमोन, दासो मोनफैदों न'आवनो। दे होमबा आयं, जिरायथ' दसे, आं साहा लाबोनि। साहा लोङाबाबो जासिगोन दे आयं। र' दसे जिरायथ', दानो जागोन, लाबोनि आं। दे होमबा। जोखोम, मा माथो गायदों बारियाव? गायनायाथ' गायदोंमोन, सबाय बिमा, बानलु, थाइबें, जोगोनार, खुमब्रा बायदिसिना दङ। एसे एसे गायदों। माब्लाबा थांनो हागोन जोंनाव बेरायनो। माइखौलाय गायजेनबाय नामा? गायनायाथ' गायथ'वाखैमोन, फैगोन सप्तायाव गायनो नागिरदों। बिदिब्ला जोखोम, नोंसिनि माइ गायब्ला आंखौबो खोन्थाहर, आंबो थांगोन। दे जागोन। दे लोंहरदो साहाया। औ आयं। न'फोराव गासिबो मोजाङैनो दङ ना आयं नोंसिना? दासान्दि गासिबो मोजाङैनो दंथ'यो आयं। दे मोजां दे आयं। नोंसिनि आइखौबो जोंनाव लाबो माब्लाबा, फैयैया गोबाव जाथारबाय बेबो। औ आयं, जोंहा आइयाबो न'आव खामानि मावनाया हारसिं नालाय, खामानियानो हास्लाबा जाथारो। थेवबो माब्लाबा बुंनायगोन आं फैनो। गावहाबो खामानि मावग्रा दासिमबो लाबोना होफैया नालाय बिमानो। हेथेथेथे, आयंआबो मा बुङोब्रा? बिदि दाबुंलै आयं। दे आयं दे, लोंदो साहाखौ। बाबु नोंबो लोंहरदो। औ आयै। दे नोंसोर लोंबाय थाथ' दे, आंहा सिङाव एसे खामानि दं। औ आयं। सोमखोर, नोंहा सुजुमाया न'आव गैया नामा? माथो नुवासै आं। गैया, आनै मोनहानावसो दंहैयो। ए।
आय' आंनि माइ लामनायखौसो एरस्राजोबसिगोन बिसोरो दहायनो होना हरस्रांजोब्बायमोन आं बबेनिफ्राय फैबावो बिसोर दाउफोरालाय सो हुर हुर हा हा सो हुर हुर हा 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 सो एरस्रा मारबाय बिसोरो माइ लामबाबो दाउजोंनो नांज्लायबाय थानो गोनां आंहा थिखोगानोसैबो आं बेलाबो थांबाय सायाबो नांफैखाबाय मासे गरम दै सोगांनाय मोनसोबाय आं आइ समायना दंना गैया जाखो न'आव दङ आफा माबि दै गिलाससे लाबोलाय आंनो आइ औ लांगौ आफा नै आफा दैया आइयालाय फैथ'वाखै नामा आफा फैसिगोन बिबो दै गांसोनायखाय फैग्रोबाय आं दहाय लांनायाबो जोब्बाय नालाय ए ओमफ्राय हाग्रा फुनायालाय जोब्बायमोन आफा एसे दंबावो ए दुगैना लादो आफा एसे जिरायदो औ आइ दुगैनोसै